हेलो लोगोफोर, दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायफिनबाय आरो लोगोसेनो दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोननो मोननै मस्ट इम्परटेन्ट वेबसाइटनि सोमोन्दै खिन्थानो नागिरदों जाय बिथांमोना जायखिजाया गोदान साख्रिनि आपडेट जानाय जब लेटेस्ट नटिफिकेशन आपडेट जानायखौ फेलें खालामालासिनो बयनिसिमबो आगोल नायनो लुबैयो। स' बिथांमोननि थाखाय दिनैनि बे भिडिअ मस्ट इम्परटेन्टथार, बेनिखायनो नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबाय था। स' लोगोफोर, नोंथांमोना जुदि जायखिजाया गोदान साख्रिनि आपडेट जानायखौ फेलें खालामालासिनो बयनिसिमबो आगोल नायबाय थानो लुगैयोब्ला नोंथांमोना बै मोननै वेबसाइटखौ जेब्लाबो डेलि लाइफआव इउज खालामनांगोन आरो बै मोननै वेबसाइटनि मुङानो जाहैबाय jobassam.in आरो मोनसेया जाहैबाय आसाम केरियार। स' नंगौ लोगोफोर, नोंथांमोना जुदि डेलि लाइफआव जेब्लाबो बै मोननै वेबसाइटखौ इउज खालामब्लाथाय जायखिजाया गोदान साख्रिनि आपडेट जानायखौ फेलें खालामालासिनो बयनिसिमबो आगोल नायबाय थानो हागोन। स' दानियाथ' भिडिअखौ जागायदोनोसै आरो नोंथाङा दिनैसो बे आंनि चेनेलाव गोदानब्ला बे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब गोजा बटनाव थुनानै साबस्क्राइब खालामदो आरो खाथियाव ओंखारनाय बेल आइकनखौबो थुनानै होदो। जायखिजाया गोदान साख्रिनि आपडेट जानाय नोंथांनिसिम सहैबाय थागोन। स' दानियाथ' भिडिअखौ जागायदोनोसै। स' नोंथांमोना जायखिजाया साख्रिनि आपडेट जानायखौ जायखिजाया गोदान साख्रिनि आपडेट जानायखौ नायनो थाखाय नोंथांनि मबाइलाव थानाय क्रम ब्राउजारखौ अपेन खालामनांगोन। आं आंनि मबाइलाव थानाय क्रम ब्राउजारखौ खेबसे क्लिक खालामबाय। बेयाव क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना नैबे सार्च बाराव सार्च खालामनांगोन jobassam.in बेखौ ग' खालामनानै होदो। बिनि उनाव गुबुन मोनसे इन्टारपेलाव थांगोन नैबेयाव। स' नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों मा जायखिजाया जबनि आपडेट जानाय, एडमिट ओंखारनाय आरो रिजाल्ट गासैखौबो नोंथांमोना बे वेबसाइटनि गेजेरजों मोननो हागोन। स' नोंथांमोना नैबेयाव नुनो मोन्दों आसाम पुलिस एडमिट कार्ड 2000टा पस्टनि दि एप्लाइ खालामदों बेनि एडमिट कार्ड आरो लिरना ओंखारनाय दं। थिग बिदिनो आरो जायखिजाया गोदान जबनि आपडेट जानाय, एडमिट ओंखारनाय, रिजाल्ट गासैखौबो नोंथांमोना बे वेबसाइटनि गेजेरजों मोनगोन। आरो गुबुन मोनसेया जाहैबाय आसाम केरियार। स' बेयाव सार्च खालामदो आसाम केरियारनियाव फैखादों आंना सार्च खालामनाय दंखायोब्ला नैबेयाव नोंथांमोना नुनो मोन्दोंना आसाम केरियार फैबाय। बिनि उनाव बेखौ सार्च बाराव सार्च खालामदो आसाम केरियार, बेखौ ग' खालामनानै होदो। बिनि उनाव गुबुन मोनसे इन्टारभिउआव थांलायगोन। बिदिनो बेयावबो बिदिनो सेम फैयो आरो माने जब आसामनि बायदिनो बेयावबो सेम फैयो गासैबो। जब आसामाव जि आपडेट जायो बेयावबो बिदिनो एसे बेलेग जायो आरो मोनफा मोननै। स' नोंथांमोना स्क्रेल खालाम गोजौजों बेयाव नुनो मोनगोन नोंथांमोना र'। स' नोंथांमोना नैबेयाव नुनो मोन्दों सेम नैबेयावबो होदों बिथांमोना आसाम पुलिस एडमिट कार्डनियाबो बेयावबो आपडेट जादों आरो लोगोसे बेयाव गुबुन बिदिनो सेम दङ। नैबेयाव जायखिजाया जब आसामनियाव नैबेखौ आपडेट जायाखै। नैबे एसएससि रिक्रुटमेन्टनि जि गोदान एसएससि एमटिएसनि मोनसे एप्लाइ जाबाय दं दा बर्थमान 1350नि जायखिजाया पस्टनि एप्लाइ जाबाय दङ। बेखौ बै जिथु जब आसाम वेबसाइटआव होआखै बेयाव होदों। स' बिदिनो एसे बेलेग जायो, जिखुनु एसेबाबो सेम जायो आरो माने ओमफ्राय ओरैनो गुबुन मोनफा मोननैयाल' बेलेग जायो। स' बे मोननै वेबसाइटखौ जुदि नोंथांमोना डेलि लाइफआव इउज खालामोबाथाय जायखिजाया गोदान साख्रिनि आपडेट जानायखौ बयनिसिमबो आगोल नोंथांमोना नायबाय थानांगोन। स' दिनैनि थाखाय एसेनोसै। आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोन्दोंब्लाथाय लाइक खालामना थांदो आरो नोंथांमोनखौ आं खेबसेबाव रिकुवेस्ट खालामबावबाय जुदि नोंथाङा आंनि बे चेनेलाव गोदानब्लाथाय प्लिज साबस्क्राइब गोजा बटनाव थुनानै साबस्क्राइब खालामना थांदो आरो खाथियाव ओंखारनाय बेल आइकनखौबो थुनानै होलांदो। स' दिनैनि थाखाय एसेनोसै।